Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा गोबां कमेन्ट्स खालामो नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल जब साख्रि फैयोब्ला आपडेट लाबो होननानै दा फाइनाली नोंथांमोना मोनबाय कटन इउनिभार्सिटियाव आरो बे साख्रिया गुवाहाटीयावनो जागोन लोगोफोर आरो बे पोस्टआ MTA एबा MTS स' बिनिफ्राय ग्रेड 4 आव दा स्केल फेयाबो मोजां स' नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल जब हिसाबै साख्रि मावनो हागोन आरो एक्सपिरियेन्स लाग्रोनो हागोन आरो जेब्ला सार्टिफिकेट मोनो अब्ला गुबुन गुबुन जबाव नोंथांमोना चान्सखौ बारा मोनो दा बेखायनो जों फैखाबाय अफिशियेल साइटआव नोंथांमोना लिंकआव डिसक्रिप्शन आरो लोगोसे फर्मेटखौबो मोनगोन एप्लिकेशन फर्मखौहाय स' बिनिफ्राय नै बे जाबाय नोंथांमोना माल्टिटास्किं एसिस्टेन्ट बेनिफ्राय लोगोसे जोंहा ग्रेड 4 साख्रि ओंखारदों बेखायनो बे निउआव जोङो क्लिक खालामनाय लोगो लोगो अफिशियेल नटिफिकेशन नायनो हागोन जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' बिदिब्ला जों नायसै भिडिअ गोबाव खालामा नोंथांमोना बे एप्लिकेशन फर्माव थुनाय लोगो लोगो फर्मखौ मोनगोन आरो गोजौनियाव थुयोब्ला नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेशन नायनो हागोन दा बिदिब्ला जों फैनायनि अफिशियेल नटिफिकेशन बेसेबां क्वालिफिकेशन नांमारगौ आरो लोगोसे मा डकुमेन्ट्सखौ नांगौ दा बे जाबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेशन बे फैदोंमोन कटन इउनिभार्सिटि गुवाहाटीनिफ्राय स' नोंथांमोननि लास्ट डेटआ जाबाय 13 जानुवारि नोंथांमोना स्पिड पोस्ट हरबानो जाबाय एड्रेस दंखायो दा MTA आव जाहैबाय पोस्टआ गासै 4 दङ आरो लोगोसे ग्रेड 4 आव जाहैबाय 6 दङ गासै 10 दङ अके गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्ट होनांगोन लोगोसे गावनि फट' कपिस नोंथांमोना हरफानांगोन लोगोसे स' नोंथांमोना बेखौहाय स्पिड पोस्टआव हरबानो जाबाय स' बेनिफ्राय क्वालिफिकेशना जाबाय नोंथांमोना MTA आवहाय जाबाय डिग्री पास खालामनानै पार्सेन्ट नांगोन 50% स' बेनिफ्राय 6 months डिप्ल'मा कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन अब्लासो मोनगोन जुदि गैयाब्ला बेयाव हानाय नङा दे स' बेयाव हानाय नङा अके बेवहाय डिग्री पास जानानै 50% थानाय जानांगोन आरो 6 months डिप्ल'मा थाथारनांगोन स' बेनिफ्राय लोगोसे ग्रेड 4 आव नोंथांमोना मिनिमाम 10 पास जानांगोन बेयाव 8 पास हानाय नङा ग्रेड 4 बाबो मानोना बे जाबाय कन्ट्रेक्चुअल जब स' बेखायनो 10 पास जाथारनांगोन 10 पास HS पास डिग्री पास नाथाय 10 पासनि डकुमेन्ट्सखौल' नोंथांमोना बेयाव हरनांगोन दा सेलारिया नोंथांमोना MTA आवहाय 15,000 मोनगोन पर मान्थ बेनिफ्राय ग्रेड 4 आव 10,000 मोनगोन आरो बे जबा नोंथांमोना 6 months बेनिफ्राय बियो बारायनायनि चान्स थायो स' लोगोफोर इन्टारभिउआ जाहैबाय एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक कटन इउनिभार्सिटि बेयाव जागोन आरो बिनि लास्ट डेटआ साबमिसना 13 जानुवारि आरो इन्टारभिउ डेट फैयोब्ला नोंथांमोनखौहाय कल खालामगोन बा अफिशियेल साइटआवबो आपडेट मोनगोन होनना बुंदों दा बेखायनो 10 AM जानाय लोगो लोगो इन्टारभिउ जागायगोन आरो जेब्ला नोंथांमोना एडमिट मोनगोन बा डेट मोनगोन आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा बिनि एड्रेसा जाबाय नोंथांमोना जुदि हरोब्ला स' नोंथांमोना बे एड्रेसाव हरबानो जाबाय स्पिड पोस्ट खालामनानै आरो बिनि अफिशियेल साइटखौ नायखादो बेयावनो दंखायो स' नोंथांमोना जाहाथे आपडेटखौ नायबाय थायो दानिया एप्लिकेशन फर्माव नोंथांमोना क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो एप्लिकेशन फर्मखौ मोनखागोन दा बोरै फिलआप खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था अब्लानो बुजिगोन दा लोगोफोर एप्लिकेशन फर्मखौ जों नायनोसै फैदो फर्मेटखौ दा नोंथांमोना बेयावनो हरनांगोन फट'आव नोंथांमोना क्रस खालामना साइनखौ होनांगोन आरो एप्लिकेशन फर दा पोस्टआव नोंथांमोना ग्रेड 4 एबा MTA लिरबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना फुल नेमखौ लिरदो देन बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम जेन्डार बेनिफ्राय बार्थडे नेसनेलिटि इन्डिया जागोन देन बेनिफ्राय मेरिड आनमेरिडआव नोंथांमोना होबानो जाबाय स' बेनिफ्राय कास्टखौ होदो ST एबा OBC बेनिफ्राय पस्टेल एड्रेस प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट बेखौ लिरदो इमेल ID लिरदो बेनिफ्राय क्वालिफिकेशननि डिटेल्सखौ नोंथांमोना लिरदो आरो स' बेखौ रोंखागोन देन बेनिफ्राय नोंथांमोनानै माखासे दङ डिटेल्स जायफ्रानोखि साख्रि मावखानाय अब्ला माखासे NOC लानानै मावनो हागोन बा हरनो हागोन स' बेनिफ्राय एक्सपिरियेन्स दङबा बबेयाव मावदोंमोन नोंथांमोना बबे अफिस एबा अर्गेनाइजेसन मावदोंमोन बेखौ बेयाव फिलआप खालामनांगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना प्लेस डेट होनानै नोंनि साइन होनानै बेखौहाय स्पिड पोस्ट खालामना हरदो एड्रेसाव टुजेनजा लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय आं आसा खालामो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनबाय दानिया भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो